नोंथांमोनाबो आंनि बायदि बेफोरबायदि बिजनेस खालामनो हायो आरोना। आंखौ सानगोन आरोना गरम मोनदोंबा मानो खानाय नागारदो। हाय लोगोफोर, आंनि थाइसे टिस्लाव गासैबो बरायनो थाबाय। केनजा बरिया बार फैखाबाय दे। थान्दा नेचारेल एसि लागासिनो आरोना जोङो। नै अफार सान्दुं ओमफ्राय नै दुब्लियाव थान्दा गुसु थान्दा नांदों। नै बिथिं लोगोफोर आंनि हांसो दङ, बिनि बिमाया जाबाय नैबे जा बरियाखा। माने आङो हांसोनि बिदैखौ बायनानै नैबे दाउनो गहोनायमोन आरो माबा मोनसे बुस्थु खिथिगासिनो आरोना नोंसोरनो नायबाय थादों। नै बिथिं आंनि पेटला सानै दङ। हाय गेन्द्रा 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 मानै दं बेहाय। न'आबो आंनो लुनाय आरोना लोगोफोरनि बेखौ। नै बिथिंबो दङ आंनि गेन्द्रा। बेबो बरिया सेवनुगासिनो सायायाव। गरमनि थाखाय बिथाङाबो थानो हायाखै। दै लेथ्रायाव दुगैनायखाय आं थुखैना होनायमोन आरोना बेखौ बरियासे। दा उन्दुगासिनो बिथाङा। हाय गेन्द्रा हाय हाय गरम लांदो गरम उथिलाय। बरियासे उन्दुगासिनो आरोना उथियानो बिथाङा। गरम नांदो गेन्द्रा उन्दुदे। आरो दंबावो आरोना लोगोफोर, नोंथांमोननो खोन्थागासिनो आं। एबार मा खोन्थागोन नायबाय था। नै बिथिं दङ आंनि लुटुपि। हाय लुटुपि हाय। गांसो जायो थाङो लुटुपि। मोदोम मानसोदों नुनायाव मोदोम मोदोम। आइथिंबो मानदों। मा खुरलु खुरला नोंलाय? मा खुरलु खुरला? बे जाबाय आंनि लुटुपि आरोना लोगोफोर। बे जाबाय आंनि लुटुपि सना होनदो। बिथाङाबो गांसो जाखांनानै दं आरोना। गरमनि थाखाय बेबो गांसो जानो इस्सा गैया जादों। बिथिं जाबाय आंनि दाउ। नै बिसोर फिसाफोरनि बिमाया थैबाय आरोना लोगोफोर। माने गलारावनो जिबौआ अरनानै बुथारना गालांदों आरोना बिसोरनि बिमाखौ। बिबार बारखादों। सायानि बिबार, सान्दुंनि बिबार बरिया दङ आंनि हांसो। ओमफ्राय नैथिं आंनि गेन्द्रि दङ। गेन्द्रिया आरामसे उन्दुगासिनो बेबो गुसुआव। उथिनो बादो बियो। नैयाव उन्दुगासिनो बेबो आरामसे आदार जाखांनानै पेटनो। नैबे हांसो दं आरोना लोगोफोर। हांसोआ जाहैबाय 9टा दंमोन आरोना लोगोफोर। 9टानि गेजेराव मासेया गोमाबाय, दायो 8टाल'सै। न'आवबो थायोमोन आरो लामायावबो थायोमोन आरो आं हांसोआ। मानसियासो जागोन ना सैमायासो जागोन मिन्थिला आरोना लोगो। गेन्द्रिया आंनो बे ताल दंफां नामा नैयावनो सिङाव थायो आरोना गेन्द्रिया माने। गेन्द्राया फैदो गेन्द्राया फैदो नै आदार बिदो आरो गेन्द्राया। लोगोफोर, नोंथांमोनाबो आंनि बायदि बेफोरबायदि बिजनेस खालामनो हायो आरोना। जों हिन्जावफोराबो न'आव थानानै न'आव ओरैनो थानाङा आरोना। बेफोरबायदि दाउ अमा एरि बायदिसिना फिसियो आरो बेलेग बेलेग बिजनेस दं नालाय बेफोरखौबो मावो आरोना लोगोफोर। दा आंनि बिजनेसआबो बुहुत मोजां सोलिबाय थादो। नोंथांमोनाबो आंनि बायदि फिसि, होमबाना गाव गावनिबो खरसा ओंखारो आरोना। न'खरखौ मोजां माने सोलिलांनो हायो आरो।
नोंथांमोना आंखौ सानगोन आरोना गरम मोनदोंबा मानो खानाय नागारदों मानो खानाय नागारना भिडिअ खालामदों होननानै नाथाय बिदि नङा आरोना लोगोफोर आङो खर'खौ लोबदोंमोन बेखायनो खानायखौ रानथों होननानै एगारना लादो नै कालिया मोनाबो गरम मोनदोंनो नै बिदिनो जा बरिया उन्दुना थादों जाबायदि गरम दंफां सायायावसो थान्दा आरो न'आव थानोनो हाया न' सिङाव माइफोराबो जा मोजां जाबाय सोमखोर सोमखोर सोमखाबजोब्बाय न' सिङावबो थानो हाया ओरैबायदि गरम दंफां सायायावनो जिरायबाय थादो नै एसि नांलाया लोगोफोर जोंहा नै एसि दंखायो बेयावनो थान्दानो नैयाव उन्दुग्रा खालामनांसिगौ नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालाम बयबो आरो आंनि फेसबुक पेजखौबो फल' खालामना हो अननानै दा बेखिनिखौनो आङो नोंथांमोननो शेयार खालामबाय आरोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब आरो फेसबुकखौबो फल' खालामना हो बाय बाय जा गेलेबाय थादो र' लेथ्रानो सानैबो उन्दुदो नै जा बरियानो उन्दुदो